गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द। आंनि एम ए पासनि डायलगखौ लानानै सोरबा एम ए पास जानानै थानाय फंबाय बिनानावमोना आंखौ गाज्रि मोननो हागौ। जेम्सआ एम ए पास जाना थानाय जोंखौ मानो बेफोरबायदि बुंदों बुजि मोनियाव। नाथाय बे डायलगा माब्लानिमोन आरो आङो सोरखौ बुंदोंमोन, आङो बे भिडिअनि गेजेरजों आङो नोंथांमोननो फंनैसो बुंनो थांगासिनो दङ। भिडिअखौ जोबजासिम खोनासं आरो कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। दा जोंनि मुसलपुराव माइनाव आरो खमिननि गोबां दावराव जागासिनो दङ फैसानि। नोंथांमोना सानो नामा 10 लाख दोननानै मान्थआवनो 20,000 मोननो, 20 लाख दोननानै मास मोनसेयावनो 40,000 मोननो? सरकारा पस्ट अफिसा नोङो 10 लाख दोनोब्ला मासाव नोंनो 7 नङाब्ला 8,000 होगोन। नोंथांमोना बेनि डाबल मोननो लुबैयो नामा? लाबो आंनो। नोंथांमोननि फैसाखौनो लानानै स्कर्पिअ, फर्चुनार गारि बायजोबनानै आङो मा भारा होनानै बे भारानि फैसाखौनो आं नोंसोरनो हरगोन। बिल्डिं लुगोन, हा बायगोन, बिन्दास बेरायबाय थागोन आं नोंथांमोननि फैसाजोंनो। दिनै नोंथांमोना मा सानो? दिनै सोरबा सासेखौ नोंथांमोना नुथारदों। आंनि साननाय बायदिब्ला सोरबा सासेया माइनावनो फैसा दोनबाय, बेनिफ्राय बुरजा फैसा मोनबाय। बेनिफ्राय मा जादों, मानसिफ्रा उमुगनियाव, माइनावनियाव, खमिननियाव फैसा दोनोब्ला बुरजा मोनो, उमुगा मोनबाय, उमुगा मोनबाय। बेफोरबायदि जादों, नंना नङा? नोंथांमोना माने फैसा दोननानै बुरजा सुद मोननायखौ नुदों जानो हागौ। दिनै मा जाखो? दिनै सोरबाया गोबां फैसा मोनबायबो जानो हागौ। दिनै सोरबाया मा जाखो? दिनै नोंथांमोना मा सानो? सोरबा सासे व्यक्तिनो 40 लाख फैसा माबायदि दोनखो? 40 लाखखौ बबाव दोननांगौ? सरकारनोसो। 40 लाख फैसाखौ नों सोरबा व्यक्तिनो दोनोब्ला मा जागोन? मा जागोन? 40 लाख फैसायाथ' सहस नङा। सहस बाथ्रा नामा? नों मा बिजनेस मावदों आरो एसेबां फैसाखौ नों मानो व्यक्तिनो दोनखामादों? बेसेबां गिदिर प्रब्लेम जानो हागौ, नंना नङा? अब्ला दिनै जोंनि बर'फोरा गोबाङानो बेफोरबायदि सोरबा व्यक्तिनो फैसा दोनो आरो जों दिनै गोबां नुबाय, गोबां जायगानि फैसा खांग्राफोरा खारनाय। सोरबाया गुवाहाटीयाव दोनफैयो। आंनि साखाथियावबो जोंनि बागानपारायाव फैसा खांसिन खांनानै लास्टआव गुवाहाटीयाव फैना थाफैबाय। रावबो जेबो खालामनो हायासै। नोंथांमोना फैसाखौ बबाव दोननांगौ? सोरबा दिनै व्यक्तिनो नोंथांमोना बुरजा सुद मोननो थाखाय फैसा दोनबाय आरो मोननायखौबो नुबाय। नोंथांमोना मोननायखौसो नुगासिनो दङ। नाथाय बे व्यक्तिया, बे सासे मानसिया माब्लाबा बेमार जानानै थैना होबाय, गारि एक्सिडेन्ट जानानै थैना होबाय। नों 10 लाख दोन्दोंमोन, सोरबाया 20 लाख दोन्दोंमोन, सोरबाया 10,000 दोन्दोंमोन, 20,000 दोन्दोंमोन, 30,000 दोन्दोंमोन। बे थैना होयोब्ला मा जागोन? नों दिनै नोंनि फैसाखौ नों पस्ट अफिसाव थांनानै दोनोब्ला मा जागोन? पस्ट अफिसनि सोरबा मानसिया थैना थाङोब्लाबोथ' नोंनि फैसाया थैना थांनाय नङा। नाथाय नोङो दिनै 30 लाख दोनदों, 40 लाख दोनदों माइनाव आरो खमिननो। खमिना थैना होनायबा मा जागौमोन? खमिना थैनानै होनायब्ला, माइनावा थैनानै होनायमोनब्ला मायबा मोनसे जानानै नोंसोरनि फैसाया मा जागौमोन? नोंसोर बेफोरखौ मानो सानाखै? दिनै सोरबा व्यक्तिनो एसेबां फैसाखौ मा हिसाबै दोनो? मा सानो? दिनैसो बेयो सुदखौ बारा हरगासिनो दङ। बे मानसिसो नंगौना नङा? बे माब्लाबानि समाव बेनि फैसाया बबावबा खामानियाव घटाला जानानै होयोब्ला, माइनास जानानै होयोब्ला, अब्लाथ' नोंसोरनि फैसायाबो माइनास जाजोबगोन, नंना नङा? जागोन ना जाया? नोंथांमोना सानोना? फैसाखौ सोरबा व्यक्तिनो दोनोब्ला बे उनाव मा जानो हागौ? दिनै सोरबा सासे साख्रि मावनाय मानसिया स्कर्पिअ, फर्चुनार लानाया सहज बाथ्रा नङा। लन लानांगौ। सोरबा सासे इन्डियान आर्मियानो जाबाय, सोरबा टिचारानो जाबाय, टिचिं लेभेलनि। बेयो गंसे स्कर्पिअ, बलेर' बायदिसिना कार बायनांगौब्लाना बेयो लन लानांगोन, नङाब्ला बेयो मालाबाबो बायनो हाया। हागोन? हागोन। दिनै नोंथांमोना मा बुंदो?
माइनाव ब्रह्मनो फैसा दोननानै गारि गिदिर गिदिर लाना सलायथिंबाय थायो, न' बिल्डिं हा बायजोबदोनो। मादो बायखो? मादो बायखो? दिनै आंथ' मालाबाबो फैसा होननाय बुस्थुखौ सोरबा खांथिङोना, नों एसेबां दोनोब्ला एसेबां मोनगोन, एसेबां दोनोब्ला एसेबां मोनगोन। आं गाज्रि होननानै बुङा बिसोरनि बिजनेसखौ, नाथाय आंनि बायदिब्ला आङो मालाबाबो 10 थाखाबो दोना, सानसेयाव 20 थाखाबो दोना। आङो फैसाखौ दोननांगौब्ला आङो पस्ट अफिसाव दोनगोन। जि मोनो फैसाखौ बांद्राय लब जानाङा, मालाबाबो एसेबां बुरजा फैसा बानायनो साननाङा। फैसायाव मा दङ? सनि। नोंथांमोना मोनथिगोन ना मोनथिया सनिया बबाव थायो आरो बेनि काहानि दोङो? सनिखौ साव होनानै सनि ग्रहखौ बबाव दोननाय बेनि मोनसे काहानि दोङो, भगबाननि काहानि दोङो। सोर सावहोदोंमोन मोनथिगोन ना मोनथिया नोंसोरो? दिनै जोङो साननानै नायनांगौ गासैबो बाथ्राखौनो। सोरबा माबा मोनसे बुंब्लानो बेनि उन खारफानाङा, एसे ब्रेनखौ बाहायनांगौ। सोरबाया फैसा मोननाय नुब्लानो बेनि उनाव थांफानाङा। सोरबाया अनलाइन गेम गेलेनानै फैसा मोननाय नुब्लानो बेनि उनाव थांफानाङा। साननानै नायनांगौ, लब जानाङा। फैसाखौ मालाबाबो ओरैनो बुरजा खालामनो हाया। जाय नोंनो होगोन बिसोरबो डेन्जार जागोन। नोंसोर नुदों अनलाइन जाय गेम हरदो बिसोरखौ नोंसोर नुदों? बेखौबो सानना नायनो हाया। सोरबाया हाबनानै 2000 मोनबाय, बेवहायनो गासैबो हाबफाजोबनोसै। साननानै नाय, सोरबा मायबा मोनसे बाथ्रा बुंदों, बेवहाय गोथौयै हाबनानै साननानै नाय। बेनिफ्राय आङो मोनसे समाव नांलायनाय जानायाव एम ए पासनि डायलगखौ आङो सोरखौबासो रायदोंमोन। आङो सोरबा बड' फरायनाय बा बायदिसिना फरायनाय, एम ए पास जानानै थानाय, नेट गैया, आङो फंबाय बिनानावमोन, नोंसोरखौ मालाबाबो आं सोंखारियाखै आरो नोंसोरखौ मालाबाबो रायाखै। आंहा नोंसोर फंबाय आरो बिनानावमोन एम ए पास जानानै थानाय बा नेट गैया, बेफोरबायदि गैया, आंहा नोंसोरखौ बुंनो गोनां जेबो मोन्थाय गैया। आं नोंसोरखौ बुङाखै। आं दुखु मोनदो फेसबुकआव नुनानै। बे भिडिअ'आ सिगांनिसोमोन, आं सासे मानसिखौ रायदोंमोन। बेनिफ्राय दिनै मा नुदों आङो? एम ए पास जाना थानाय गथ'आनो गावनि फेसबुकआव होदों, आंबो एम ए पास, नाथाय कम्पिउटारबो गैया, नेटबो गैया आंहा। आं बेखौ नुनानै दुखु मोनदों। आङो बे मानसिखौ सिनायोबो। बियो मा साननानै गाव बे पस्टखौ होनानै लाखो? नेगेटिभसो सानखो ना पजिटिभसो सानखो? फंबाय बिनानावमोन, आं नोंसोरखौथ' बेफोरबायदि बुङाखै। आंहा नोंसोरखौ बुंनो गोनां आरो बुंनो हानाय जेबो मोन्थाय गैया। सोरबा एम ए पास खालामनानै दङ, सोरबाया नेट गैया, कम्पिउटार रोङा, आं नोंसोरखौ रावखौबो जेबो बुङाखै। आं सासे मानसिखौ मोनसे समाव रायदोंमोन, नाथाय बेखौ माइकआव सोना होनायखाय नोंथांमोना जेबो बुजि मोनाखै। आं जोबोद दुखु मोनदों नोंथांमोननि फेसबुकआव गावनो पस्ट लिरना लानायखौ नुनानै। आं निमाहा बियो। आङो सोरखौबा डिपार्टमेन्टखौ लानानै सोरबा एम ए पास जाना थानाय फंबाय बिनानावमोनखौ आङो रायाखै। फंबायमोन, नोंसोरखौ आङो गोदानै जेबो बुङाखै आं। अब्ला लोगोफोर, दिनै भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै। जय हिन्द।